Biko abu kayo siguro sa kanila ito kay. Siguro sa kanila po. Ini kau masih kan aku di bawah. Kulano, media number hambai. Langkah. Awan bisik pore tangga suk sana nih kere, apa no? Ini ekta nukungni borok hatat kere abuma bai besai ek dino tuyo. Abo to belai dukon awan ikok. Ini abo tai sawi sabaya bahike nong abo no dukko prokas kanya ni bukabai buku bete kere. Tam kai ini seng abo no. Ini kompotajing caka. Ini jora o sarkarni samung khlaisanai जों बदलक नोंनि नखंरको बेलायनो जाया चुगियानो खानावै बा नुगुइ जों बाबैनो जेमानतै थुमलायै दिनै नोंनि कुनु एकटा सामुङावबानो सुक्तन होनो किसे रां सुबानान होनै जों जतनो सालायै दिनै अर किसान नावनो जों याफालांनाय आबोनि बिसिङाव आं ताइसा बर्तमान ताबुक राज्य सरकार ताइ एडिसि गभर्नमेन्ट आं कयनाय बरखाय बरकनि नगद दिनै जेबाबे गठन आङै थांका अबनतियै राज्य सरकार ताइ एडिसि सरकार बंनि बागै बाहाय बंनो बाहायके साहाय्य खालायमान आबनो बरक किसान नायखना नेंथन आबो चिनि दाबुक सामुं खायसानाय बा जों तिनि अर फायनाय जतनि तरफ दिनो एडिसि बाय राज्य सरकार न जों कबकमानि आबनो तंनाय बंनि नुखुङाव जे जागा परिबो पास खालायजाक जेराय बेकार तिनि बकुनु खालायसानान मत सम्भबिया साख्रि बुलिया अ जागाव बिनि दाबुक बर्तमान कथां तंनाय परिबारनो फनो बंनि परिवर्ते कायसा जेसकाफनो साख्रि नाहारै बंनि नुखुंचलि थानानि व्यवस्था खायनानै मिथन जों अबनो नायो तिनि जारा जोंहाय जे कुनु बिजनेस खाय दंनाय मा तिनि सरकारी कर्मचारी रक नग कुन रकम चलि दंनाय बर रक तिनि चिनि अबहाय चिनि राज्यआव चिनि खुंथाय किथिं गोबां मा दङ अबहाय गोबां मा बिथिजाय थैयो हाजिजाय थैयो बा बाक्साके बा रां पैसा करिनि बागै सरि नायजाक माया गुनै रां डाक्टर नायजाक माया चिकित्सा खायजाक मायानि थैयो आबरक न जाहाथे चिनि अ खुंथाय किथिं नि दफारक जे रां पैसा गोनां रक खकजा खंनै खकबा 10 टाका खायबानो सुबावै बरनो जेकुनु परिबारनो जों पिसावै जतनो समान खाय चिनि खुंथाय किथिंनि बरनो नायथावकाय देहेतलांनाय जेहेतु चिनि महाराजा ताबुक सारा चिनि खुंथाय किथिंनो कबक दंगो हादि जों थानजांदि चिनि बरकते अबहायके थांलिया जे चायां दंनाय जे लुमुइ दंनाय जे चुगयां दंनाय बनो बाहायके जों जत जे किसे मिसा गोनां रक खकजा खंनै खबरके फान सुबाय जमाखाय सुबावै बनो बाहायके जत बरक बाय समान गेतलांमान आबनो बजेहतु साजाक आबनो जों जद्दुर पारे जों चेष्टा खायनानै दिगि थाङै दंगो दिनै नंनि अरन बरक थं जेकुनु अ राज्यनि जेकुनु जागानि बरक थन जों अबहाय ताक मेडियान दै जों गोबां मा नुगै दंगो आबनो जोंखौ ताक चेष्टा खालाय दंगो बाहायके बंनि कन्टाक्ट नाम्बार बा बंनि या बिनि उनको एकाउंट नम्बर
मान गांखाय जों आबोनो चेष्टा खालाय दङ जों माइ आफानो जों 10 जन आखाय थंबा आंखाय जन 100 टाका থেকে 1000 টাকা फायो अबायखाफोरनो जों थुमै जत्त जागानो जों सुबानानि बागै चेष्टा खालाय दङ गाबसोरनो जत्तनो हामबाय तिनि जों खुवाइनि आखरा एडिसि भिलेजनि बिसिं क्लाइजाक दुलालिया गामिनि थाखु गकरा इन्द्र कुमारनि नगो फाइजाक थानाय 8 तारिख बिनि बिहिक बाय बोसोला रां पैसा बिया लेंगै कक बांलायै माने परे बरकनि इनो बुआ बुसा बिथे जाय थैके हने जों पाने खुक्ते खनाका तिनि जों फाइमानि उद्देश्य खा बुबाग्रानि थामसानि मारि न आवाय मुं तै प आवाय मुंनो बसकां प्लां थां नागुना बागै जों तिनि दफानि करै बिग्रानि अंगै बावनो जों किसा तिनि बनि समाजनि खायथाय बुजननि बागै किसा सुबा मुंनिफ्रायनो फायका अ सुबा मुंगो जों माइरं 100 केजि तै रां 8000 जों सुबाय कलांनाय अबनि टाउननि हिमबा जों खाना ब्लाय बियालनि बिसिंतिनो जों जालतिनो तिनि अ रां पैसा करिंगिनो थैना बागै जों दफाना हामजां बागै तिनि अ 24 एसेम्बली कन्स्टिट्यूशन बिसिं निक्लाइजाक जत दफाना हामजांनाय आंनि जि दफानेङै सामुं तानां मुसुङै किसा हिम दङ बरंनो मुसुबाय दङ आनि मुं बनमित देव बर्मा तैयानो ताकुक आंहाय सुबानि फाइने रक ताकुक सुभाष देव बर्मा ताकुक मलय देव बर्मा ताकुक बेनु कुमार देव बर्मा तै अ आमचाइनि न कन्ट्रेक्टर एसोसिएशन तैदुल तंनाय मिनालनि उद्योगे तिनि अ जगह जों फाइलायजाक तै बनि पाइथाक यागलब आं कयना मुचुंगो जत बुकुं बारा दफानि जारा रां गोनां रक महाय करै बियालक लाइजाक रंनो सुबाना बागै आगु फाइनांथुं तै बुबाग्रानि एमां नमुक थां क्लाइना बागै आगु फाइबाय दं तै बनि आगुलो आं मुइतुमानो बुबाग्रानि गारानि बरक कुक आदं सार रंजित देवबर्मानो मुइतुमानो वो विभिन्न त्रिपुरानि विभिन्न जागा थामचारि मारिनो हिरै दङ तै थामचानि बिसिंतै बुबाग्रानि एबं नमुक थां खायनाय बागै जागा थाङै नायो जे जागा चिनि बरक बियाल बिफतक लाय दङ बनो नग थांगै बनो किसा चिनि बुकुं बारानि बिसिंतै सुबा चुरि दङ तै हायनो हायं कयना मुसुङो जारा चाकरि रिटायरमेन्ट थां दंनाय रक जारा महायके दफानि बागै चिनि बुकुं बारानि समाजनि बागै खायना मुसुंखाय बरक आगक फायथुं ब्लायके बरक आगक फायगाके आं ब्लाय बं हामय जानांगौ जों महाय चिनि बुकुं बारानि बागै किसासा सामुं तांनानि बागै आगक फायगाके आं बरनो ब्लायके हामबाय दिनाय तै दफानिनो बरकखौ ब्लाय हामबाय माननाय आनि कक सामाननि आं सोंनो दिनि आंनि दारा ताखु गकरा नरेन्द्र देव बर्मा किसा कक थाय साना बागै आं कयो